बेखौ बुंनाय जायो एम्फौ। नै एम्फौआ मा बियो एम्फौ। बै एम्फौ जानाय मानसिफोरा मिथिगौ आरो बे मा बुस्थु। एम्फौ बेनिफ्रायनो ओंखारो। दा बेनो आरो एम्फौआ बे जानो गोथाव जायो। दा बे नैबे बे बेसादनिफ्रायनो बे नैबेनिफ्रायनो मा ओंखारो नैबायदिया ओंखारो नैबे सिखिरिया ओंखारो आरो बेनिफ्रायनो बै एम्फौनिफ्रायनो मा जायो बे सिखिरिया ओंखारो आरो बे सिखिरिया ओंखारनानै नै बिदै जाबाय नालाय आरो नै बिदैया मा जागोन बिदैया दा बे बिदैयानो मा जाहैगोन दा एम्फौ जाहैगोन ना एम्फौ जानानै दा बे एम्फौआ मा जाहैगोन बैबायदि बासा बानायलायगोन दा नैबायदि बासा बानायगोन बे बासा बानायनानै आरोबाव बिसोर मा बानायगोन बेनिफ्रायनो दिहुन मा खालामगोन फाननोसै आरो बेखौ ओमफ्राय बे मा जायो बे खुन्दुं जानोसै बे खुन्दुङा जानानै बेनिफ्राय दख'ना बायदि बायदि बानायनोसै आरो दख'ना फालि बायदि बायदि बानायो आरो बेखौ नुबाय दा प्रसेसा माबायदि बे आरो बिसोरनि मा जाहैबाय बेयो लाइफ साइकेल जाहैबाय दाना जोंहानि मादारा माबायदि बानायदों नै मादारा एफा मोजां न'आवनो मा बानायदों बियो बेखौ बानायदों दा बेयाव फिसिगोन आरो बेबायदि एसे गाज्रि जायो आरो माबाया जायगाया एसे गाज्रि जायो बेबायदि आरो एसे जायगाखौलाय मोजाङानो नांगौ दा एफा मोजां नङाबाबो जायो दा नैबे मोनसेया नैबे जाबाय बेबो जागोन बेखौ मा बानायबाय नै बेयो बेखौबो बानायदों आरो बेबो एम्फौनि जायगा नै मादारनो एफा मोजां न' बानायना होबाय दा नै एम्फौसो फिसिनांगौनो बेना दा नै हारसिं थाबाय थानाय जायो नालाय नै एम्फौखौनो फिसिबाय आरो बे माबायदि जायो बिसोर दा नै बिदै दैनोसै बिदैखौ नुदोंना नोंथांमोना नुदोंना नुवाखै नै बे माखासेया मा बिदै नैबे बिदै बेबो बिदै नै आरो दैबावगोन बिसोरो मेरला दैगोन एसेबांनो बिदै जागोन एसेबांनो मा जागोन बिसोरो एम्फौआ बांद्राय जागोन गोबां जागोन आरो नै बेयाव खमसे खम खयथा दं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 20तासो दं आरो दा 20तासोनिया बेसेबां जायो बेखौ नोंथांमोनहा उनाव नुनो मोनसिगोन